सम बारि खनानि मुगा सम गहपुर हालामनि जिउ जारिमिनखौ नोंथांमोना थारैनो खोनासं। उखुन्दै खुग्लुंबाय न' बां सावग्लुंबाय इनाय अनागारि सुथुरा हालि हालि माइ जालि न' बां माइ बाख्रि गासैबो सेव हागोन जोब्बाय। खौसे लाखिदों
लाखिदों नाथाय जोंनि खाफाला खनसे नङा खननै सुनि राजा रानिया गाग्लोबफैदों जायनि थाखाय दिनै लाथिख' जों फेब्रुवारि बै अक्ट'नि बै साना जोंनि दुखुनि लैथो 1989 मायथाइनि 8 आगस्तनि बै साना जोंनि जोबस्रांनाय बोथोरमोन बै खननै दाङाबाजियाव गहपुरनि सुबुंफोरा गासै 532 सान जिउ खोमानो गोनां जादोंमोन उदयास्रम नागिरनायनिफ्राय लानानै बर'थुनलाइनि राव हांगामा बर' फरायसा आफादनि जांख्रिथाय NDFB BLP गासै आफादनि हांगामायाव जों गथ'फोरनि सुबुंनि बिहोमाया खम जानानै थायाखै दिनै जों गोसोखाङो मोनसेनि उनाव मोनसे फारियै जाबोनाय बर' रायजोनि जांख्रिथायाव बारसोमनानै गहपुरनि जोहोलावजोफ्रा गासै 1120 सान जिउ गारबाय नाथाय बै खनले लाथिख' जानांनायनि दाहा बिदाना दाबो दं जोंनि गोरबोआव बेनिखायनो अरायबो थानो लुबैयो जोंबो बड'लेण्डआ मेंग्लिनाय मेंहाबनाय देहा सोलेरखौ लानानै दाबो मोनसेखौबो जों हांगामायाव गोहोफुरि जोंनि सोरगोनि पुरि जायगा बियो सोलोंथाय खारनाय बारनाय हारिमु आबादारिनि गोहोफुरि जोंनि सोरगोनि पुरि